जय बर' हारिनि जय फिरसे नोंथांमोनखौ आंनि जेंगाव अफिसियेल चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय जेंगाव नोंनि हागादै गरला बायदि गिबियावनो आंनि बे एस ब्लगार बय चेनेलाव गासैखौबो बरायनाग्रोना लाबाय आरो लोगोसे आंनिनो आदा बेखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै आदानि न'आव आं माने मेन फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने माखासे आदानि गोबां आदाखौ नुबाय थायो सावथुनाव बर' सावथुनाव गोबां नुबाय थायो मोजां मोजां एक्टिं देखायनाय मोजां मोजां बिदिनो दा बिनिनो माखासे सोमोन्दै मिथिना लानो फैबाय आरो दाख्लै बावैसो नै आगर गैयि आर'नाइ दिहुनदों बेयावबो आं नुनो मोन्दों दि ट्रेलार होदोंमोन नालाय बै ट्रेलारावबो नुदों माने बिराद मोजांथार माने फेसन देखायदों बेनिखायनो बेफोरनिनो माखासे बाथ्रा मिथिना लानो फैबाय आरो ओमफ्राय दा आदाया आं बेखौसो मिथिग्रोनो लुबैदों माने फार्स्ट समनिफ्रायनो नों बोरै बोरै जेनेबा सावथुनाव आगान होजेननायनिफ्रायनो एकदमबारे जागायना होखादो। गिबियावनो एस ब्लगार होनदों नामा एस ब्लगार नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोथारै खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो लोगोसेयैनो जोंहा एस ब्लगार अनारखौबो आंनि गोसो गोरबोजों बजबबाय दिनैनि बे सावरायलायनाय मेलाव। नंगौ सावथुनाव ओंखारबोदों आं माने बै समाव इसिबां टेलेन्टेडबो नङामोन आरो आं सानाखैमोन सावथुन बानायनानै फैयै फैयै बेबायदि स्टेट लेभेलाव जेनेबा फैगोन होननानै दा आं फार्स्ट सावथुन बानायजेननायानो जादों 2018निफ्राय जेब्ला आङो जोंहा फादारा गय बिजनेस मावोमोन पान्जाबुरिजों ट्राकजों एकदम ट्राकसे हरोमोन आरो होमबा आं फादारनि खिथुमोन बै समाव आं उन्दैखा आरो दे गेदेर नङामोन खिन्थु आं शुटिं खालामनायखौ बा एक्टिं खालामलाबायनायखौ आसुरितसो मोनोमोन आङो बै समाव माने बेयावथ' नोंहा सावथुन मोनसे दिहुननो गोनांबा नोंहा गुन्दाफोर थाबाय एक्टरफोर थाबाय हिर'फोर थाबाय बैफोरखौ माने बुलायनायखौ नुबा बै गुन्दाया थैबाथाय आरो थैनाय मानसिया आरो मा गोदान फिल्म बानायफिनखो बेबायदि सानग्रामोन माने आङो बिदिमोन ओमफ्राय बै समनिफ्राय जेनेबा गय बिजनेस मावग्रोदोंमोन ना बे मावनायनिफ्राय संखंआव जेब्ला आङो अजित जोंहा बे अजित दिपानिनो अजित हारिमु नेहाथारि नामा इयो बेजों आंजों गय बिजनेस मावदोंमोन साननैसो गय बिजनेस मावनायाव जेब्ला जों संखंआव हानहैबा आंखौ जोंनिनो लोगो दिपानिनो लोगो बिसोरो माने अलरेडि गगामुगाव शुटिं खालामबाय थाखादों आरो बिसोरो ओमफ्राय बे शुटिं खालामबाय थानायाव माने आंनि बे लोगोआ गबिन होननाय आरो बियो आंखौ लेंबाय सासे ओरै थोरै नांगौ कमेडि नों हागोनलै होननानै आंखौ बुंबाय फसायबाय आरो ओमफ्राय फसायनानै जोंथ' एकदम गय बिजनेस मावफुथारदों थांगोन थाङा बिराद गोनो गोथै थांबाय आरो आं अजितआ बुंबाय थांनायना फै होनबाय एकदम थांगोन थाङा माने आं थांबाबो रायजानो गिदों आरो न'निफ्राय रायजानो गिदों जे आल्थु फाल्थु खामानियाव मानो थांनो नागिरदों बा मानो नागिरदों आवगोलनि समावथ' नोङो जानला मानलाखौ सुखुवामोन शुटिं होनबाबो माबा एकदम उन्दैनिफ्राय नों न'निफ्राय ओंखारनो होआमोन जानला मानला एसे स्ट्रिक्ट बानायोमोन आरो आंखौ ओमफ्राय जेने थेने थांबाय आं थांनानै बे शुटिंआ जाबाय आरो आंबो सानाखै जे बेयाव थांनानै डाइरेक्ट थांनानै आं एकदम बेबायदि एक्टिं खालामहैगोन होननानै हागोन होननानै आं सानाखैमोन ओमफ्राय बेखौ बानायदों 2018आवनो बे मुभिनि फिल्म नामानो जाबाय साया माया सिमां फार्स्ट आंनि आगान होजेननाय आरो फार्स्ट आंनि आगान होजेननाय साया माया सिमां बेयाव जोंहा केमेरामेन डिरेक्टर गोजोनामोन गोजोन बसुमतारी ना मामोनथाय गोजोन दाबो बे बिथाङा जोंजोंनो जयेनाव दं दाबो बिथाङानो खेबबाय थायो ओमफ्राय बेखिनियानो गगामुगाव बानायजेनदों आरो आं फार्स्ट टाइम साया माया सिमांखौ मोनबेसेसो बानायखो दासिम आङो जेनेबा 10टा
10टा सावथुन बर' सावथुन बिनि अभारबो जानो हागौ आं थुलमुल बुंबाय आरो बिनि अभार जानो हागौ ओमफ्राय बे सायामाया सिमां बानायखांनायनि उननिफ्रायनो आं बेबायदि स्टेट जेनेबा गोदान बानायनो मोनबाय थादों आरो आं सावथुनखौ फ्राय दाबो फेस्ला फावावनो मोनो आरो जेनेबा कमेडि रलावनो मोनो बांसिन ओमफ्राय गेजेर जेनेबा गुन्दाबो मोनो बै आरो दाख्लैसो मा होनो आगर गैयि आर'नाइनो बेयाव मा मोनखो पार्टफोरखौ दाख्लैसो जालांनाय आगर गैया आर'नाइया ना बेयाव आङो पार्टखौ नेगेटिभ रुल माने मोजांनिफ्राय गाज्रिनिफ्राय मोजां बिदियाव दं माने आंना मोननै सिस्टेमा माने मोजांबो गाज्रिबो मोजांबो गाज्रिबो बेयाव आंनि रुला दङ माने दुस्ट टाइप एसे फाल्तु आं कलेज स्टुडेन्ट जे संसाराव समाजाव कलेजाव थांबा बोरै थांनांगौ बा सोलोंथाइ लानो गोनांबा बोरै लाहैनांगौ बे गियाना आंनाव दंबो गैयाबो माने आंनि रुलाव माने आं जे सासे स्टुडेन्ट डिग्रि फरायलायनाय खिन्थु आं माबायदि जानांगौ बे गियाना दसेनो आंना माने मोजांबो फैगोन दसेनो गाज्रिबो फैगोन आरो कलेज माने जोफायला जोबनोबो ओंखारलायलांगोन आं गेजेर माने एकदम आल्थु फाल्थुबो एकदम थिउरियाबो बेफोरबायदि फैनो हाया सासे मोजां मानसि जेनेबा सासे मोजां स्टुडेन्ट फरायनो हाया बे कलेजाव सासे मोजां स्टुडेन्ट फैनानै लोगो जाफैनो हाया बेबायदियाव माने आङो दं आरो नेगेटिभ रुलबो पजिटिभ रुलबो बिदि जानानै दं आरो माने बे आगर गैयै आर'नाइ सावथुना सोरनि दैदेननायाव जादों बे आगर गैयै सावथुना ओरैनो बुंनो थाङोबाथ' जोंहा सासे प्रडिउसार नङाबाथ' जोङो मोनसे फिल्म बरननो हाया नङा होमबा ओमफ्राय आरो बेयाव प्लास नोंहा हमनानै ला प्रडिउसारजों लोगोसे सासे डिरेक्टर गैयाबा नोङो सावथुन मोनसे बरननो हाया आरो लोगोसे डिरेक्टरजों लोगोसे जोंहा गोबां आर्टिस्टफोरनिबो गोनांथि जायो बिसोर गैयाबा जोंहा सावथुन बरननो हाया डाइरेक्टलि बुंनो थाङोबा जोंहा प्रडिउसारनि दैदेननायाव जोङो सावथुन मुलुगखौ थारमाने सिनेमाखौ बरननो हानाय जायो आरो डाइरेक्टलि बुंनो थाङोबा मानो होनबा बेयाव गोबां खरसाबो थायो गोबां खरसाबो थाङो प्रडिउसारनि सायाव प्रडिउसारा जिखिनि मोजां बानायगोन आजिखालिथ' नोङो थाइसे खामायनोबा थाइनै खामायनांगौ जायो माने हमनानै ला थाइनैखौ मोननो लुगैदोंबा नों थाइसे गारहैनांगोन आरो बेबायदि माने ओंखायनो प्रडिउसारनि दैदेननाय जोंना अनजालु बसुमतारी आरो लोगोसेयैनो जोंहा डिरेक्टर सार मैथा प्रबिन बर' बिथांमोननि दैदेननायाव जों गासै जिखिनि आगर गैयै आर'नाइयाव जिखिनि रुल लादों आर्टिस्टफोर बेखिनिया बिसोर सानैनि बा बिसोरनि अननायावनो जों दैदेनजानाय आरो बे फिल्मा जालांदों आरो जेनेबा आगर गैयै आर'नाइ गोजोननाय थाबाय माखासे फार्स्ट गिबि सावथुनाव हाबजेननायनिफ्रायनो नै दासिम बोरै सोलिबोदों बेनि माखासे आदाया खोन्थाबाय दाना जों मा फैगोन माने फार्स्ट जेनेबा सावथुन बानायजेननायनिफ्रायनो आं दाना आदानिफ्राय मिथिनो लुबैदों माने जेनेबा बै नोंदे बै फार्स्ट गिबियावनोमोन नामाथाय बियो बै गल्ला होननाय मिथिंखौ माने जोबोद इन्टारेस्टेड माने खोनायोमोन आरो बै जेब्ला बे सावथुनखौ नायोमोन बै नोंनि मेथाइखौ खोनासङोब्ला माने बेखौ माने ओरैबायदि मिनिदोंमोन आरोना बै फार्स्ट समाव नायजेननाय समाव ओरैबायदि इन्टारेस्ट मिनिदों माने बै बुस्थु माने एक्सुवेलि मेथाइआ मा जालांनो नागिरदों बेखौ मिथियानोमोन आरो समाव ओमफ्राय दा बे मेथाइखौ माने आंनि चेनेलनि गेजेरजों एसे खननांगोन दालाय नोङो आदसा गोबाङानो नुखाबाय गोबाङानो नायदों आवगोलथ' 2018 बानायनायथ' आरो आं दाथ' बिराद गोदान मोनलांबाय थाबाय एसे बावनोबो हागौ होमबाबो खननाय नायनोसै ट्राइ खालामनायनोसै ना गोदोनि बायदि एक्जेक्टलिबो जायाबो जानो हागौ दै थेवबो माने खनना होनोसै होमबा आं ना नोंनि गुंग्राय हागादै नोंनि हागादै गरला बायदि बेसे गोदै माने गरला बायदि बेसे गोदै माने रस गरलाखौ होननाय जादों आरो माने गुंग्रायाबो नोंहा आथा हागादैयाबो नोंना आथा गबोयोना लस गरला बिदैयाबोथ' आथा ओंखायनो गरला बायदि गोदै आरो बिनि
हागादै बुंग्राया माने सासे सिख्लाखौ लानानै रुजुदों आरो एक्चुअली गोबां मानसियानो गरला होननाय माने सोंदोंमोन ना बै आरो सासेया सोंदोंमोन ना सोंग्रायासो नुदों र' मा गरला बेलाय होनना सोंदोंमोन ना बे मुभियावनो ओमफ्राय नों रसगलाखौसो दोन रसगलाखौसो दोननाया नङा होमबा बेबायदि सिस्टेमनि बे मेथाइआ ओरैबायदि इन्टारेस्टेड मेथाइमोन आरो दै जेनेबा मा सिस्टेमाव खननो लांनो नागिरदोंमोन बेखौ हमना मोनाखैमोन जोङो दा बे मादैया आंनि सिनायनाय गेजेरजों खनना खोन्थाबाय दा आरो नैबेखौनो मानो होनबा दाथ' आगर गैयि आर'नाइ फैनो नागिरबाय दं सेप्तेम्बर 5आवनो ओंखारनो गोनांनो रिलिज जागोननो स' बेयाव गोबां रायजोफ्रानो ट्रेलारखौ नायदों एबा नायबाय आरो दा जेनेबा आगर गैयि जि आर'नाइ सावथुन फैबाय दं बै सावथुनखौ रायजोफोरनि सिगाङाव आदाया मा हिसाबै सेयार खालामनो जागोन जेनेबा ओरैनो एसे फोरमायना नायनांगौ नायनाङा माबायदि खोब मोजांखौनो सोंबाय जोंहा एस ब्लगार अनारा नंगौ जोङो सावथुननि गेजेरजों जों गोबां गावखौबो जों सिनायथि मोनो लोगोसेनो जोंनि बर' हारि एज ए अल आसाम बा अल इन्डियायावनो जोंनि बर'आ दङ गासिबो जोंनि सावथुननि गेजेरजों बांसिन सिनायजानो हायो आरो दा बेखौनो बुंनो सानो जोंनि आगर गैयै आर'नायाव जिबायदि काहिनि दं जिबायदि मोनथिनो गोनां बाथ्रा जोंनि आगर गैयै आर'नायाव गोबां मिजि बाथ्रा राव हाबसोनानै दङ रायजो राजा नोंथांमोना बे आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ नायब्लानो बुजिगोन जोंथ' आर्टिस्टसो नोंथांमोना नायबानो जोङो नुजागोन नोंथांमोना नायाबानो जों नुजाया बिनिखायनो आरो मोनसे आंनिफ्राय खावलायबावनाय जाय नोंथांमोना जे आगर गैयै आर'नाइखौ नेनानै दङ थाबैनो नोंथांमोनखौ आङो बा सोरबाफोर मार्केटिं खालामनो गोसोबाबो बे आगर गैयै आर'नाइखौ नोंथांमोना मोनगोन आरो बे आगर गैयै आर'नायाव माबायदि आर्टिस्टफोरा फाव एक्टिं खालामदों नोंथांमोना बेखौबो नुनो मोनगोन आरो मिजिंथियो आसा खालामो आगर गैयै आर'नाइखौ अनसायलांगोन होननानै आरो लोगोसेयैनो जोंहा मोनसे दहायनो बुंबाय थानाय जाखादों मोनसे मुभि बा मोनसे सावथुन बरन हैनो गोनांबा जोंहा गोबां खरसा दं बे खरसानि गेजेरजोंबाबो जोङो हाबाबो हास्लाबाबाबो जोङो सावथुनखौ जों दिहुनो बोसोरे जों बरनो आरो माने बोसोरे बरनलांबाय थानोबो जों ट्राइ खालामगोन बेफोर गासैबो नोंथांमोननि सायाव नोंथांमोना जुदि जोंनि आगर गैयै आर'नाइ जिखुनु बा बर' हारिनि सावथुनखौनो नोंथांमोना जुदि अनसायोबा जोंबो बानायलांबाय थानो हागोन आरोखि आरोथ' मा बुंबावनो बे आगर गैयै आर'नाइ होनोबाथ' माबायदि आगर गैयै आर'नाइ जागोन जाथावना नोंथांमोना बै समाव मिथिसिगोन बेखिनिखौल' बुंनो सानो जे सासे सुबुंजों रुजुनानै लायोबा जे आगर गैयै आर'नाइया माब्रै जाथावथाव जोंथ' आर'नाइखौ जों गोदोना मानि लायो जों बे आर'नाइजोंनो जों मान होयो आरो बे संसाराव जोंना आर'नाइयानो जोंनि हारिनि सिनायथि दख'ना दानाय लुनाय संनाय खावनाय बे गासैबो जोंनि आर'नाइयावनो थांजोबो आरो सिनायथि आर'नाइयावनो थांजोबो जेरै रेगे रेगा आगर बेफोर संनाय खावनाय गासिबो समस्थ' लाजोबनानैनो मोनसे आर'नाइ बै मोनसे आर'नाइया मा आगर गैयै आर'नाइ माब्रै जाथावना बे बुस्थुखौ जोंनि आगर गैयै आर'नाइनि देग्लाय फैबाय थानाय 5 सेप्तेम्बराव बेखौ रिलिज होगोन बे रिलिज होनाय समाव नोंथांमोना निस्सय नुगोन इउटुबनि गेजेरजों गोबाव समनि गेजेराव नुगोन खिन्थु मार्केटिं हिसाबै नोंथांमोना थाबैनो नुगोन बेखिनिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय माने आंनि बुंनांगौआ बेनो जाय नोंथांमोना आगर गैयै आर'नाइया माबायदि जाथावना बेखौ नायनो नेदो आरो कमेन्टखौ नोंथांमोना होदो जोंथ' जेबो बुंनो हाया जों जास्ट एज ए बर' हिसाबै जाथि हिसाबै जोङो फिल्मखौ बरनदों आरो बे फिल्मखौ जों जाथि हिसाबैनो जों बरनलांबाय थानांगोन मोनफ्रोमबो सुबुंफ्रा जाय इन्टारेस्टेड जाय इन्टारेस्ट दं बेफोर सुबुंफ्राबो जोंनि आगर गैयै आर'नाइखौ नायनानै इयुनाव जुदि गियानखौ लानो हायोबा जोबोद मोजां जागोन होननानै आङो आसा खालामबाय ओरैनो ओमफ्राय आरो माबायाव जेनेबा दा फैबाय थानाय माबाफोर दिहुननो टारगेट जेनेबा दा फैबाय थानाया टारगेटआथ' बे आगर गैयै आर'नाइखौथ' जोङो नै जेनेबा देग्लायनो रिलिज होसिगोनथ' देग्लायनो जेनेबा जों बानायनो गोनांमोन खिन्थु बानायथ'ला माने मोननै मोनथाम जुदि बानायो एसे फाइनान्सियेलाबो माबा जायो माने प्रब्लेम जायो आरो माने
जोंनि थाखायनो उसुबिदा आरो बानायलायबाय थाबा जेनेबा एसे नोंहा जेनेबा मोनसे सावथुन बरनबाय अलरेडि दंखायो आरो बानायबावोबा नोंहा आरो मा जाहैगोन बैफोरखौ साननो गोनां आरो मथा मथि फैबाय थानाय समाव खालमासिफोर मा जायो बेखौ खालमासि मोनथिसिगोन आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम आं आरो मोनसे बाथ्राखौ खोनाबावबाय जि आदाना मोनसे इउटुब चेनेल दङ पार्सनेल दं जेंगाव अफिसियेल बेयाव माखासे इन्ट्र'फोर दं गोबां मानसिफ्रानो जेनेबा गोबां इउटुबाव गावबा गाव पार्सनेल इन्ट्र' खालामना लायो बै इन्ट्र'खौ आङो आदानिफ्राय एसे खोनासंनो लुबैदों मानोना जोबोद इन्टारेस्टेड आरो जेनेबा खोनासंथावना आरो आदानि इन्ट्र'आ स' बे इन्ट्र'खौ आंनि चेनेलनि गेजेरजों एसेबाबो शेयार खालामनो थाखाय खावलायदों आरो आदाखौ नोंबो जै होनफा दै जै जय बर' हारिनि जय फिरसे नोंथांमोनखौ आंनि जेंगाव अफिसियेल चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय जेंगाव बेबायदि आरो जेनेबा आंनि इन्ट्र'आ जोबोद खोनासंथावना मानोना आंनो बुजिलांलाय मा स्पिडआव होनलांखो बेबायदि जायो आरो स्पिड होनदों नालाय बारा फाटावनो लागै स' नोंथांमोनाबो आंनि चेनेलाव जेसेबां नोंथांमोनाबो थांनानै नायहैथां जेंगाव अफिसियेल चेनेलाव बिथांनि इन्ट्र'खौ नुनो मोनगोन जोबोद बाख्नायथावना इन्ट्र' आरो स' गोबां मानसिफ्रानो माखासे गोबां माबानिफ्रायसो लायो इन्ट्र'फोरखौ नाथाय आदाना गाव पार्सनेल बानायना लानाय एकदमबारे गावनि रावजोंनो आरो जोबोद गोजोननाय थाबाय आदानिसिम आरो आसा खालामो आदानि इउटुब चेनेलखौबो नायगोन बेयावनो मोनजोबगोन दा आङो आदानिसिम जेबोथ' बिदि गिदिर माबा गैयामोन जास्ट बेखौनो माखासे बाथ्राखौनो मिथिना लानो थाखायसो फैनाय जेब्ला मिथिबाय आरो जोंहा आगर गैयि आर'नायावनो एकदमबारे स्रां स्रां नुजाखागोन एकदमबारे दा आंनि चेनेलाव आं बेखौनो दिन्थिबाय मानो होनबा आरो जुदि उन समफोराव बेनिख्रुइ साबसिन जाबावोब्ला आरो फैबावगोन आदामोनखौ लोगो हमबाय थागोन मानो होनबा आदामोनजोंनो थाबाय थागोन बे आंनि चेनेलाव आं बेखौनो बुंबाय दिनैनि आंनि बे इउटुब चेनेलाव जि फैनाय भिडिअ'मोन बे भिडिअ'खौ आङो बिसिमावनो दोनथ'सिगोन मानो होनबा नेक्स्ट आरोबाव आं लाबोबावगोन बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्ट लानानै स' नोंथांमोनखौ आं आसा खालामो आंनि बे चेनेलाव हानायमानि सापर्ट होगोनखौ मानो होनबा नोंसोर जेसेबां सापर्ट होगोन एसेबांसो जों जौगानो हागोन बे नोंसोरनि सापर्टजोंसो जों जेसेबां हायो आवगायनो हागोन स' आं बेखौनो खावलायबाय आंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय माखासे बुंनांगौखौ बुंबाय दिनैनि बे भिडिअ'खौ बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय आरो जय बर' हारिनि जय